खुलुमबाय रायजोफोर आं मोनसे सुंद' सल' खोन्थानो आखायाव लालायबाय। बे सल'आनो जादों गोदो उन्दैफ्रा हिन्जावफोरबो हौवाफोरबो उन्दैफ्रा माबायदि गेलेयोमोन आं बेखौनो खोन्थानो थाखाय आखायाव लादों आरो। एक नाम्बारा जाबाय गोदो दुगैनायाव हिन्जावबाबो हौवाबाबो गथ'फ्रा माने लंथङैसो दुगैयोमोन आरोखि। फेनखौ गामसाखौ बोरियाव दोननानैसो दुगैयोमोन, आबल दोबल गेलेयोमोन, बारजुमलायनाय गेलेयोमोन, आमाय जुमाय गेलेयोमोन, बेबायदि गेलेयोमोन आरो गोदो। माने गोदोनि गेलेनाय आरोखि बियो। बेनिफ्राय मा गेलेबावोमोन, बाथा खेला होननाय दंमोन। बाथा खेला गेलेयोमोन गोदो। बे बाथा खेलाखौबो जोबोद इन्टारेस्ट लायोमोन आरो गोदो उन्दैफ्रा, माने बादिलायनाय गेलेयोमोन। बिनिफ्राय ओरैबायदि गेलेबावोमोन, माने बे खांख्राइ जामिनि दंमोनलाय गोदो। खांख्राइ जामिनिखौ मा खालामोमोन, खासि सानानै गुमा हमनानै गुमाखौ खानानै गुदुङाव सोहरोमोन आरो। गुदुङाव सोहरोमोन गुदुङाव सोहरनानै खांख्राइया खेबनोसै नालाय लासै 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 बोबोनोसै आरो। लासै लासै बोबोनोसै, जेला मोखाङाव फैबाय होमब्ला माने सेप हमनोसै आरो। माने खांख्राइ जामिनि होनना बुङोमोन बेखौ। खांख्राइ जामिनि माने रुगुं गोजा गोजामोन आरोखि बियो। बेबायदिनो गोदो खांख्राइफोरखौ हमोमोन। आरो बिनिफ्राय बिदिनो माइ जिगाबफ्राव गान्दौला बायोमोन आरोखि। गान्दौला राजाफोर बायोमोन, गान्दौला फिसा बायोमोन। दा बे गान्दौलाखौ मा खालामोमोन, जिगाबफ्राव गनफ्राव बायोब्ला लासै लासै खिथुजों थांनानै सेप हमोमोन आरो लान्जायाव। सेप हमनानै मा खालामोमोन, माने खुन्दुं खानानै बेखौ बिर होयोमोन आरोखि। बिर होयोमोन, बेखौ सिला बानायनानै बिर होयोमोन। बेफोरबायदि गेलेयोमोन आरो। आरो मा खालामोमोन, लामा खान्दायखौ मा होनो बोरसि बायदि दुरुं खानानै गहब बानायनानै लामा खान्दाया ओरै ओरै खालामबाय थायो नालाय, थिखंलाय मालाय खालामबाय थायो नालाय। दा लामा खान्दाया बिदि थिखंलाय मालायबाथाय खर'आव गोजा नुलायलायो, माने थै बोयो होनना बुङोमोन आरो। थै सोबो होनना बुङोमोन। दा बेखौ मा खालामसै, लासैनो बोरसि ना बोननाय बायदि बोननानै गबखौ गोदोनाव थ्रोब सोनानै बोगासिनो बोनसै आरो। जेला बिदि बोयो होमब्ला एखेबारे बियो ना बोननानै ना नांनाय बायदि जायो आरोखि बियो। बेफोरबायदिनो खालामोमोन। आरो बिनिफ्राय बिदिनो आमाय जुमाय गेलेनाय, गोदो सान्द्रि हेबनाय, खबाइ हेबनाय सोलोंनाय, बेफोरबायदिनो अनेक गेलेयोमोन आरोखि। गोदोनि गथ'फोर गेलेनाय आरोखि बियो। दा बेफोर खेलाखौथ' बावजोबलांबाय। आरो बेफोरखौ गेलेनाया बोराय बुरैया 100 बोसोर 150 बोसोर आरो 60 बोसोर 70 बोसोर जानानै हाजार हाजार थैलांबाय आरो। गोदोनि गेलेनाया बेनोमोन। फैसानि खेला गेलेयोमोन, आथिंजों जोथ्रोदनाय हादुदु गेलेयोमोन, दाउला सौलायनाय गेलेयोमोन, नाना रखम गेलेयोमोन आरो गोदोनि गथ'फ्रा। आरो बिनि बाहेरायै दस्रा रोङामोन। आरो बिदिनो सोरबा मार्बल खेला गेलेयोमोन, मार्बल हाखर खालामलायनानै। आरो बिदिनो गरखाय खेला खालामोमोन, गेलेयोमोन। माने बेफोरखौ गोसोखाङोब्ला दा रावबो हय होननाय नङा आरो। दानि मानसिया नंगौ साननाय नङा। गोदोनि उन्दैफ्रा बेफोरजोंनो दिन थाङोमोन, खेलायोमोन, गेलेयोमोन। बेफोरखौनो गेलेनानै एकदम बिराद मोजां सोलियोमोन आरो। आरो बिदिनो सोरबा मा खालामोमोन, गोदोथ' एखेबारे दैज्लां जाबाथाय कुसुमाय फिथाइनो, थाइजौ फिथाइ, खान्थाल फिथाइ, नाना रखम जुमब्रा फिथाइ, बेफोरबायदि अनेक मोनजायोमोन नालाय। जुमब्राखौ मा खालामसै, खावना लायनानै जासे जानानै बलबो गेलेयोमोन आरो। गोदोनि बला जुमब्रायानोमोन आरो। ओरैबायदि गोदोनि खेलाया माने मोजांमोन आरोखि। हिन्जावफ्रा मा खालामोमोन, एखेबारे बालायाव खुरै लानानै बालाखौनो फिथा हमोमोन, गेलेलायलायोमोन, न'सा फिसा लुलायलायोमोन, हिन्जाव हौवा जालायलायोमोन आरो। बेबायदि गेलेयोमोन आरो गोदो।
जोबोद बेफोरखौ गोसोखाङोब्ला माने एखेबारे सादा सिदा जाम्बा जुगनि गेलेनाय होननानै बुंजायो आरो दा बेफोरखौ गेलेनाया गासिबो सोरबा थैलांबाय सोरबा थांलांबाय सोरबा 50 बोसोर 60 बोसोर 70 बोसोर 100 बोसोर जानानै बेबायदिनो माने बैसो जाबाय आरोखि दा बेखौनो माने नंखाय सानगोन दानि मानसिफ्रा गोदो बेखौ गेलेयोमोन खांख्राइ बोननायनो माबा मा होनो लामा खान्दाय बोननायनो गान्दुलाखौ लान्जायाव गन खानानै सोरबा हमनानै मा खालामोमोन माने दुरुं खानानै गनसि थुनानै उरायहोयोमोन आरो माने गोदोनि खेलायानो बिदिनोमोन गोदोनि खेलाखौ बुंनो थाङोब्ला दानि मानसिफ्रा माने नंखाय सानगोन आरो रायजोफोर एकदम नंथारगौ दा बेफोरखौ गेलेनाय मानसिफ्रा थैजोबलांबाय बोरायलांबाय बुरैलांबाय बेफोरबायदि आरोखि दानि गथ'फ्राथ' बिदि नङा गेलेया आरो बेफोर खेलाखौ फसायखानाय नङा आरोखि बेबायदि आरोखि बाथा गेलेनाय हाखर खर गेलेनाय बेफोरबायदि हिन्जाव हौवा गासिबो गथ'फ्रा गोदो गेलेयोमोन आरोखि नोंगौ रायजोफोर सैथोथार आरोखि हयथ' सोरबा नङा सानगोन हयथ' दानि दा बोराय बुरै दङब्ला माने बेफोरबो गेलेदों आरोखि सानगोन जे आंबो गेलेदोंमोन होननानै सानगोन आरो बेबायदि बिराद माने गोदोनि खेलाखौ गोसोखांनानै माने आङो बे सल'खौ बुंनाय जादों बे सल'आ माने गोरोन्थिफोर जायोब्ला निमाहा आरोखि माने गोदोनि उन्दैफ्रा मा गेलेयोमोन मा गेलेनानै थायोमोन बेफोरबायदिखौ आङो गोसोखांनानै नोंथांमोननो खोन्थानाय जादों जुदि नोंथांमोना नंगौ सानोब्ला आरो नंगौ होननानै गेलेनानै सोरबा मोनथिदोंब्ला नोंथांमोना मोजां मोनोब्ला जोबोद गोजोन्थों आरो